गुबुन गुबुन दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा बीजेपी दोलोआव हाबो। आसामनि मोनबा विधानसभा बियाबजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबावबो फैगौ 30 अक्ट'बराव खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिया जागोन। बेबादि समावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिनि नुजाथिनायाव कासगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा बीजेपी राजखान्थि हान्जायाव हाबो। मख'जाथावदि उफ्रा बिसायख'थिनि सिगां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय बीजेपी राजखान्थि हान्जायाव हाबफैनाया नोजोर बोथाव जानायखौ नुनो मोनो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया ओरैबायदि बुङो। जमदर मण्डलनि सिङाव बे कक्सागुरि गामिनि फोथाराव 434 सा बहाय बर', आदिबासि, मुस्लिम, राजबंशी आरो नेपाली मानसिफ्रा जोंनि बिजेपिआव जइन लादों। आरो बहाय मुंख'जानो गोनां जे सराइबिल मण्डलनि बिपिएफनि सराइबिल ब्लक कमिटि बिपिएफनि युव मोर्चा बा इयुथनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो दिनै बेहाय जगदान लाबाय बिजेपिआव। आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोर दिनै बेहाय जगदान लाबाय। आरो जों आसा खालामो दिनै बिथांमोना जइन लाबाय। जों फैगोन समफ्राव जोङो बिजेपिनि साफा साफा सोद्रोमा हिसाबै साफ्रोमबो जोङो देशनि रक्षानि थाखाय देशनि जौगाखांनो थाखाय बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावगोन। आरो जोंहा बे संकस ओनसोला गिख्रांथाव ओनसोल। गोबां मानसियानो खस्थ' भुगिनांबाय, गोबां मानसियानो हा हु गारनानै खारनांबाय, गोबां मानसिया न' बां माने खुरखाना लांजाबाय। ओंखायनो जों एक नाम्बार समस्या संकस दैखौ जों बोरै होबथानो हानाय। दा बेखौ जोङो रायज्लायनानै बोरै खालामनो हायो बे जोंखौ रायजोआ लुबैदों। आरो बेवहाय जों सरकारनि मदद नङाबा जों हाया। ओंखायनो दिनै बिथांमोना सरकाराव थानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना नाजादों। आरो आं मोनसे खोथा बुंनो, गाबोन जोंनि फ्लाड कन्ट्रल मन्थ्रिया फिजिसेक्रेटारि बिथाङा आंखौ लेंहरदों। बेफोरखौ रायज्लायनानै थांगोन। बिथाङा मा बुङो जों गाबोन रायज्लायनानै बेखौ लागोन। आरो जोंहा समस्या बेवहाय गोबां संकसजोंल' नङा, गोरिब गुन्द्रा थानाय गोबां ओनसोल बेवहाय गोबां समस्याबो दं। बेखौ समाधान खालामनोबा जों सरकारनि मदद नांगौ। बयबो बुजिबाय। आरो दिनैहाय बिथांमोना आं जेरैहाय बिपिएफखौ गारनानै बिजेपिआव जइन खालामदों, बिथांमोनाबो आंखौ फल' खालामनानै आंखौ मोजां मोननानै बा जोंनि बिजेपिनि गासै मावनाय दांनाय गासैनि बे थांखिफोरखौ मोजां मोननानै दिनै बिजेपिआव जगदान खालामबाय। बेनो बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाबाय।